दिनै 26 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव कारगिल देरहानायनि रुफाथि सान फालिनाय जादों दिनै लादाखआव। दिनैनि दिनाव एबा 26 जुलाइ खालारखालि 1999 मायथाइयाव भारतनि जवानफोरा पाकिस्ताननि हेंथायै दावहा नांनानै कारगिलाव देरहासार जानो हादोंमोन। बे दावहाया फ्राय 2 दानसिम जादोंमोन। कारगिलनि बे दावहाखौ देरहानो हाब्लाबो भारतनि गोबां जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बे दावहायाव रिपर्टनि बादिब्ला सा 527 भारतनि जवानफोरा बे दावहायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सा 1300निबो बांसिन जवानफोरा जोखोम जादोंमोन। बे कारगिल दावहानि वीर जवानफोरखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो दिनैनि दिनखौ एबा 26 जुलाइ सानखौ कारगिल विजय दिवस हिसाबै फालिनाय जायो। दिनैसिमाव कारगिल विजय दिवस साना 25 बोसोर जाबाय। बेनि थाखायनो दिनैनि सानाव लादाखआव कारगिल विजय दिवसनि रुफाथि सान फालिनाय जादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदीआ बे कारगिलनि विजय दिवस रुफाथि सान फालिनायाव बाहागो लायो आरो लादाखनि दावहा गोसोखां खाम्फायाव वीर मुंख्लंफोरनो मान बावो। गाहाय मन्थ्रिया कारगिल दावहा रैखाथुमसालिखौबो नायदिंहैयो। नैथियाव आसाम रायजोआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रि मावग्राफोरनि थाखाय मोनसे गाहाम खौरां। फोरोंगिरिफोर बायदि रायजोनि 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोराबो गावजों गाव बुजिलायनाय सोलायनायनि सुबिदा एबा गुबुन जिल्लानिफ्राय गावनि जिल्लायाव बारस्लायनायनि सुबिदाखौ मोनगोन। आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ बुंथियो आरो रायजो सोरखारा थाबैनो बे बिथिङाव मोनसे गाइडलाइन फोसावगोन होननानैबो बुङो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि जेब्ला गाव सोलोंथाइ मन्त्रिमोन बे नेमफोरखौ फोरोंगिरिफोरखौ नखर जिल्लायाव दैथायहरनायाव सुबिदा होनाय जादोंमोन। रायजो सोरखारा रायजोनि गुबुन बिफानफोराव थिसनजानाय 3थि आरो 4थि थाखोनि मावफारियाफोरनि थाखायबो बे रोखोमसे नेमफोरखौ मावनो सानगासिनो दं। न'नि जिल्ला एबा न' खाथिनि बबेबा जायगायाव सानै मावख'गिरिफोरा सोलायनो लुबैदोंब्ला बिसोरो ट्रेन्सफार अर्डार मोननो हागोन जेब्ला बिसोरो गांसे लाइजामाव गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजों सागान होगोन। बे नेमजों रायजोनि लाख लाख मावफारियारिफोरा मुलाम्फा जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। साख्रिनि थिसनथायनि बेलायावबो रायजोनि बायजोनि बिनायसाफोरा जाहाथे थिसनथायनि आयदायाव थिसनजाया बिनि थाखायबो सोरखारा सानदों। आसामाव माबायदि बिनायसाफोरा थिसनजाथाव बिनि सायावबो सोरखारा मोनसे जर'खा गाइडलाइन फोसावगोन। बेनि फिथाय महरै रायजोनि बायजोनिफ्राय बिजाथि थिसननायनि अजद जायखौ गुबुन गुबुन समफोराव दैखांनाय जादों बेखौबो दैखांनाय जानाय नङा होनना बिथाङा बुंबावो। रायजोनि सोरखारा अक्ट'बर-नबेम्बर दाननि गेजेराव 1 लाख थिसनथाय होनानै 2025 मायथाइनि मे दाननि गेजेराव गोदानै आरोबाव 50,000 थिसनथाय होनायनिबो थांखि लादों होननानै मिथियो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। थामथियाव मंगलदैयाव उन्दै गथ'फोरखौ बायनाय फाननायजों लोब्बा थानाय 3 दायनिगिरिखौ जेलसिम दैथायहरनाय जादों। दरं जिल्लानि गाहाय मावख' मंगलदै सोहोराव गथ'फोरखौ बायनाय आरो फाननायनि जाथायफोरा सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मंगलदैनि प्रफुल्ल नगराव गंसे भारा न'आव थाग्रा खलायगावनि नयनज्योति देब काश्यप आरो सेवाली चौहाननि 3 नं खुदियाखौ सासे गेजेरनि सुबुंनि गेजेरजों गुबुन नखरनो फाननाय जायो। बङाइगाव जिल्लानि अबयापुरी पुलिस थानानि सिङाव थानाय सालमारानि परिमल मण्डल आरो दशमी मण्डलआ गथ'खौ 36,000 राङाव बायदों। मोनसे फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जाथायनि बागै मिथिनो मोननायनि उनाव दरं जिल्ला चाइल्ड हेल्पलाइनआव खुदियाखौ फानग्रा गावनि बिफा नयनज्योति देब काश्यपनि बेरेखायै मंगलदै सदर पुलिस थानायाव एफआइआर होयो। मंगलदै पुलिसआ गोख्रैनो नयनज्योति देब काश्यपखौ खायो आरो सोंनाय फिननाय खालामो। नायबिजिरनायनि जोबनायाव बृहस्पतिबाराव नयनज्योति देब काश्यप गेजेरनि सुबुं आरो बङाइगावनि परिमल मण्डलखौ हमनानै जेलाव दैथायहरनाय जायो। बे समावनो गथ'सानि बिमा सेवाली चौहानखौ पुलिसनि नायदिंनायाव गावनि भारा न'आव थानो गनायथि होनाय जादों होननानैबो मिथिनो मोनो। रैखा खालामजानाय गथ'खौ आथिखालाव जिल्ला चाइल्ड लाइननि नायदिंनायाव सखि न'आव दोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै एबा शुक्रबाराव गथ'खौ जिल्ला गथ'सा रैखाथि आफादनि सिङाव दिन्थिनायनि उनाव गथ'खौ बबेयाव दोननांगौ बेनि सायाव थिरांथा लानाय जागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।